गाहायाव बुंदों आरो इनाया बांनायखाय गोबां मानसिफ्रा अननायाव गुसु जागोन। नै एकदम इम्परटेन्ट जोंनि थाखाय नै प्रेजेन्ट अबस्थायाव अननाया गुसु जागोन होननानै बुंदों। इनाया बांनायखाय माने इनाया बांबाय। जोंनि बे बुहुमाव दायो इनाया बांसिन जाबाय। माने गाज्रिखौल' मावनो हास्थायग्रा, गाज्रिखौल' मोजां मोनग्रा बियो बांसिन जाबाय। नोंथांमोना आरो जोङो जायफ्रा ससियेल मिडिया नायबाय थायो बिथांमोना मोननो हागोन जे सानफ्रामबो मानसि सिथारनाया जोबनो गैया, नङा होमबा? मानसि सिथारनाया जोबनो गैया, सानफ्रामबो मानसि सिथारनाया जोबनो गैया। मैयासो सासे खोनाबाय ओजोंहाय जोंनि बर' मानसियानो जे बिफायानो गावनि फिसाजोखौ बुथारबाय। अननाया गैला, नङा होमबा? अननाया गोमालांबाय मानसिनियाव। गावनि बिफायानो गावनि फिसाजोखौ बुथारनायखौ जों खोनाबाय। अब्लाथ' मा गावनि बिफायानो गावनि फिसाजोखौ बुथारोब्ला मालायाथ' आरो मालायखौ मा अनबावनो, नङा होमबा? बे प्रेजेन्ट अबस्थायाव जागासिनो दं। आरो दाख्लैबावैसो सासे डक्टर राहुल बसुमतारीखौ जरहाटआव बुथारबाय, नङा होमबा? इनाय अननाय गैया, अननाया गोमालांबाय मानसिनियाव। मा जागोन मा मागोन बेखौ जेबो मिथिला, अननाया गुसु जालांबाय। माने बाइबेलनि बाथ्राया बियो फुलफिल जाबाय। अब्ला जोङो मिथिबाय जे बियो सिन, जोबनाय मुगानि सिन, आरो बियो जिसु ख्रिस्ट'नि सेकेन्ड कामिंनि भबिसतबाणी होजानाय। माने जायफोरा जिसु ख्रिस्ट' इसोरजों बिफा इसोरजों सायख'जादोंमोन, बै समाव अनजादोंमोन, बिसोरनि गेजेरजों जोंनो प्रफेसि होजानाय बाथ्राफ्रा फुलफिल जाबाय। अब्ला जों बेसे गोबाव दंबावो जोंनि जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैफिनगोना? बे समाव जुदि जोङो बेकस्लाइड जानानै थायोब्ला, जोङो जिसु ख्रिस्ट'निफ्राय गोजानाव थायोब्ला, जोंनि जिबना मा जाहैगोन? नोरकनि अराव जोंब्लावबाय थानाय अरावसो जागोन। बेनिखायनो जोङो दा साबधान जानाया जोंनि थाखाय जोबोद गोनांथि दङ। नाथाय होनदों बेवहाय, नाथाय 13 सिरियाव, नाथाय जोबनायसिम गसंथाग्राया बोखांजागोन। बेनिखायनो जों जोबनायसिम गसंथानांगोन। गसंथाब्लासो जोङो बिफानि रायजोआव जोङो हाबहैनो हागोन। नाथाय नै गाहायाव बुंदों आरो रायजोनि गाहाम खोथानाया, मा होनदों बेहाय? आरो रायजोनि गाहाम खोथानाया गासै संसाराव फोलेरफोरनो साखि होनो थाखाय खोथाजागोन। अब्लानो जोबनाया सफैगोन। बे जागोन ना जायाखै रायजोफोर? बा जोङो बेखौ जागोन ना जायाखै जे इसोरनि गाहाम बाथ्राखौ खोथानाया बुहुमाव गोसारजोबब्ला जोबनाया जागोन होननानै बुंदों। गासै बुहुमाव इसोरनि बाथ्रा खोथानाया, जे गसपेला गासै बुहुमाव गोसारजोबनांगोन। अब्ला बे जोबनाया आरो जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैनाया जागोन होननानै बुंदों। नाथाय बियो जागोन ना जायाखै? नोंथांमोना फेसबुक सार्च खालामनानै नाय, इसोरनि बाथ्राया फेसबुकजों बुहुमावनो खिथाजादों। अब्ला साबेसेया मिथियाखै, नङा होमबा? जानो हागौ बोराय बुरैफ्रा, सोरबा सानै साथामसोआ फरायनो रोङिफ्रा, मिडिया नायनो रोङिफ्रा, बिथांमोना सोरबा बायदिया न'खराव गोरों गैयिफ्रा माने बिथांमोना मिथियाखै जानो हागौ। खिन्थु जायफ्रा बोराय बुरै, जायफ्रा मिडिया नायनो रोङा, बिथांमोनहाबो, जायफ्रा न'खराव फिसाला फिसाजो गोरों दङ, बिथांमोना मिथिखाबाय, नङा होमबा? बिथांमोना मिथिखाबाय। खिन्थु जायफ्रा न'खराव सासेबो गैथारा, बिथांमोना मिथिनाय नङा। अब्ला इसोरनि बाथ्राखौ मिथियैया एसेल'थार दङ। माने इउटुबनि गेजेरजों, फेसबुकनि गेजेरजों, बेबायदिनो गुबुन टिभि, बेबायदिनो चेनेलनि गेजेरजों इसोरनि गाहाम बाथ्राफ्रा खिथाजागासिनो दङ। पास्टर इभेन्जेलिस्टफ्रा, इसोरनि गसपेल प्रसार खालामग्राफ्रा, प्रिचिं खालामग्राफ्रा हां गैया, अख्रां गैया, मेंनाय गैया, बानाय गैया, बिथांमोना प्रसार खालामगासिनो दङ। बे हिसाबै दिनै ससियेल मिडियायाव, मबाइलाव, गुबुन बेबायदिनो निउसफ्राव गोसारगासिनो दङ। बयबो मिथिबाय, मिथियै गैया, मिथियै दंब्ला एसेल' दङ। बिनिखायनो बे जोबनाय मुगा जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैगोना एसेल'थारसै। दा आङो खावलायनो लुबैयो, जोंनि मण्डलनि साफ्रोमखौबो जोङो गावजों गाव जोङो खौसेयाव थानानै, गावजों गाव जोङो इउनिटि जानानै जोङो इसोरखौ गोजोन होनो थाखाय जोङो आवगायबोनि। इसोरखौ गोजोन होनो थाखाय, सोरबा सासे लिडारखौ गोजोन होनो थाखाय नङा, आंखौ गोजोन होनो थाखाय नङा, सोरबा मण्डलनि दैदेनगिरिखौ गोजोन होनो नङा,
जोङो इसोरखौ गोजोन होनो, इसोरखौ डाइरेक्ट टारगेट खालामनानैसो, इसोरखौ नोजोर लाखिनानैसो जोङो सानफ्रोमबो इसोरजों आर'जाव थानानै, सानफ्रोमबो जोङो इसोरनि गोथार बाइबेलखौ फरायनानै, सानफ्रोमबो जोङो इसोरनि हाबा मावनानै जोङो इसोरखौ गोजोन होनि, इसोरखौ गोजोन होनानै जोङो इसोरनि खाथि सोमोन्दो थानानै जोङो मा खालामनि, जोङो जोंनि सोरगो रायजोनि मासिखौ जोङो मोनथारगोन, जोङो खालामनानै लानि, जों मोनथारगोन खालामनानै लानि। मानोना जोबनाय मुगाया जोंनि थाखाय एकदम खाथि आरो खाथि जाथारबाय। जायखिजाया जोङो मिथिबाय, दिनै मोननैसो सिनखौ आं नोंथांमोननो फोरमायनानै होबाय जे जोबनाय मुगाया खाथि खाथि जाथारबाय होननानै। दा आङो गोबां बाथ्रा बुंनो सानासै, आङो स्टाडियावबो एसेबां गैयामोन, मानोना आंनि थाखाय दिनै बे दैदेननाया आरो प्रिसिं खालामनाया आंनि थाखाय नङामोन, मानोना जोंनि मानगोनां पालक बिथांनिमोन। बिथाङा गुबुन मण्डलियाव थांदों गावनि डिउटिखौ मावफुंनो, बेनिखायनो आङो बे बाहागोखौ लानानै, बिथांनि बाहागोखौ लानानै दिनै जाब्लाबो जायाब्लाबो बाइबेला जिखौ बुंदों आं बेखौ नोंथांमोननो फोरमायनानै होबाय। बेखिनियावनो दिनैनि बे इसोरनि गाहाम बाथ्राखौ फोजोबनाय जाबाय। आमेन।